गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो आं हामबाय होनो लोगोसेयै जायफ्रा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबाय शेयार खालामबाय कमेन्ट्स खालामबाय आं नोंथांमोन बयखौबो आंनि गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ नोंथांमोननिसिम जासिग्रोनाय थाबाय। इसोरा नोंनि जिबनाव आरो नोंनि नखराव गेदेर बोर आरो आशीर्बादखौ लाबोथों। जेब्ला आङो नोंथांमोननि कमेन्ट्सफोरखौ फरायो आङो थुलुंगानायखौ मोनो आरो दिनै आङो मोनसे कमेन्टनि सायाव इसोरनि रावखौ बुंनो लुबैदों। जाय बिथाङा बे कमेन्टखौ खालामदों आं गोबाव समनि सिगांनो नोंथांनि कमेन्टखौ फरायनाय जादोंमोन, नाथाय आङो बेबायदि नोंथांनि जि कमेन्टखौ आङो रिप्लाइ खालामनो थाखाय गोबाव सम लाबाय, बेनि थाखाय आं नोंथांनिसिम निमाहा बिनाय थाबाय। आं दिनै नोंथांनि नामखौ मुंख'नो थाखाय गोसो जादों। नोंथांनि नामखौ मुंख'नायनि थाखाय नोंथाङा दुखु मोनदोंब्ला अन्नानै नोंथांनिसिम निमाहा बिनाय थाबाय। जाय बे कमेन्टखौ खालामदों बिथांनि मुङानो जाबाय हितेश बसुमतारी। बिथाङा माखासे समफोरनि सिगां आंनिसिम बेबायदि कमेन्ट खालामदोंमोन, गिर्जायाव माइरं मुथिखौ लाबोयोब्ला प्लास्टिकआव सोनानै लाबोनांगौना लाबोनाङा? बिथाङा बेबायदि सोंहरदोंमोन। सार, आं नोंथांखौ हामबाय होनसै बे मोनसे मोजां कमेन्टखौ आंनिसिम हरनायनि थाखाय। दिनै नोंथाङा जेरैबायदि बुंबाय गिर्जायाव माइरं मुथिखौ लाबोयोब्ला प्लास्टिकआव सोनानै लाबोनांगौना लाबोनाङा आरो बे आयदायाव इसोरनि गोथां रावा मा बुंदों फै जोङो दसे सम गोथार बाइबेलनिफ्राय जोङो नायलांनि। बै समाव इजराइलारिफ्रा जेब्ला इसोरखौ खुलुमनो थाखाय थाङोमोन, बै समाव इसोरनि थाखाय सालामिफोर लाबोनायाव माब्रै लाबोनो नांगौ आरो इसोरा मा बुंदों फै जों गोथार बाइबेलनिफ्राय जोङो नायलांनि। बिनि सिगां आङो गुसुङै इसोरनि रावखौ फरायनो गोसो जादों। बेयाव बेबादि लिरनाय दङ, हुदा बिजाबनि बिलाइ 26 बालाब 2 सारियाव बेबादि लिरनाय दङ जिसुनि मुङै, अब्ला नोंसोरो गावसोरनि मावनाय आबादफोरनि मोनजेनाय बिथाइखौ खादायाव लानानै थांदो। बे रावाव ओरैबायदि बुंदों आंनि अनजाग्राफोर, इसोरा मसेनि गेजेरजों इजराइलारिफोरखौ बियो बिथोन होदोंमोन। इसोरा मसेखौ बुंदोंमोन दि आरो मसेनि गेजेरजों इजराइलफोरनो मिथिहोदोंमोन दि जेब्ला इजराइलारिफ्रा इसोरखौ खुलुमनो थाखाय फोरबोखौ खुलुमनो थाखाय गोथार जायगायाव थांगोन आरो मोनजेनाय आबादफोरखौ फोरबोनो थाखाय सालामिफोर बावनो थाखाय जेब्ला लांगोन, बै समाव फोरबोआ बुंदोंमोन मोनजेनाय आबादफोरखौ नोंसोरो खादायाव लानानै फोरबोनि खाथियाव लांदो होननानै इसोरानो मसेनि गेजेरजों इजराइलारिफोरखौ फोरोंनाय जादोंमोन। आंनि अनजाग्राफोर, जों दिनै इसोरनि गोथां रावखौ जों दिनै खोनाबाय। जेब्ला जों इसोरखौ खुलुमनो थाखाय थाङो आरो जाय आइजोफ्रा संनायनि सिगां माइरं मुथिखौ दोनखानाय माइरं मुथिफोरखौ गिर्जायाव लाबोयो आरो लोगोसेयै जायफ्रा मोनजेननाय आबादफोरखौ थाइजेननाय फिथाइ सामथाइफोरखौ फोरबोनो सालामि लाबोयो, अब्ला इसोरनि गोथां रावा बुंदों नोंसोरो खादायाव लानानै फोरबोनो सालामि होदो। बेबायदियैनो बै समाव इजराइलारिफ्रा जेब्ला फोरबोनो सालामिफोर बावनो थाखाय लाङोमोन, बै समाव बिसोरो खादायाव लानानै फोरबोनो सालामि बावहैनाय जायोमोन। अबसे दिनै जोङो गोबां खादाफोरखौ बाहायनायखौ जों नुलिया। बोथोरा सोलायनायजों लोगोसे बेफोरो सोलायबोबाय। अब्लाबो दिनै जों बै समनि बादि खादाफोरखौ जों दिनै नुनो मोनलियाब्लाबो दिनै गोबां रोखोमनि खादाफोर बादि माखासे बर्तनफोरखौ जोङो मोनो। आंनि रावाव
जि जायगायाव आङो रायलायो जोङो खादा बादि बर्तनखौ गामला होननानै बुङो। दिनै बै समनि बादि खादाफोर मोननो हालियाब्लाबो खादाफोर बादि बेबायदिनो गामलाफोर बर्तनफोर मोननो हायो। बेयावनो मोनजेनाय फिथाइ सामथाइफोरखौ लानानै संनायनि सिगां माइरं मुथि दोनखानायफोरखौ गामलायाव लानानै बर्तनाव लानानै फोरबोनो सालामि हैनो नांगौ। इसोरनि गोथां रावा बुंदोङो आंनि अनजाग्राफोर। बिनिखायनो इसोरा मसेनि गेजेरजों इस्राएलफोरनो बेखौनो मिथिहोदोंमोन। जेब्ला मोनजेनाय आबादफोरखौ मैगं थाइगं फिथाइ सामथाइफोरखौ फोरबोनो सालामिफोर हैगोन नोंसोरो खादायाव लाबोनानै फोरबोनो हैनो नांगौ होननानै फोरबोआ गावनो मसेनि गेजेरजों इस्राएलफोरनो मिथिहोदोंमोन। बेजों लोगोसे हुदा बिजाबनि बिलाइ 22 बालाब 2 सारियावनो बेबादि लिरनाय दङ। नोंसोरनि इसोरखौ गावखौ खुलुमनो सायख'नाय जायगायाव लानानै थांदो। बेयाव इसोरनि गोथां रावा बुंदों मोनजेनाय आबादफोर मोनजेनाय फिथाइ सामथाइफोर माइरं मुथिफोर जायखौ जोङो लाबोबाय बेखौ इसोरखौ खुलुमग्रा जायगायाव जों खादायाव लानानै थांनो नांगौ आरो फोरबोनो सालामि हैनो नांगौ। बिनिखायनो आंनि अनजाग्राफोर जायफ्रा फोरबोनो सालामिफोर हैनो लुबैयो आरो जायफ्रा माइरं मुथिजों लोगोसे मोनजेनाय फिथाइ सामथाइफोरखौ फोरबोनो हैनो थाखाय गोसो जायो इसोरनि गोथां रावा बुंदों खादायाव लानानै फोरबोनो हैनो नांगौ। सिगाङाव बुंबोबाय गोदोनि बादि खादाफोर मोनाब्लाबो खादाफोर बादि बर्तनफोर जों दिनै मोननो हायो जायखौ गामला होननानै जोंनि रावाव बुंनाय जायो। बेयावनो लानानै नोंसोरो मोनजेनाय आबादफोर आरो माइरं मुथिफोरखौ फोरबोनो हैनो हागोन। बिनिखायनो आरोबाव ओंखारलांनायनि बिलाइ 29 बालाब 3 सारियाव बेबादि लिरनाय दङ। फोरबोआ मसेखौ आरननि बिसाफोरनि लागै बुंदोंमोन। बै समाव इसोरा मसेनि गेजेरजों आरननि बिसाज्लाफोरखौ बुंदोंमोन। बै समाव आरननि बिसाज्लाफोरखौ दौरि अभिषेक खालामनाय समाव सालामिफोरखौ माबोरै लानानै फैनांगौ बेखौ फोरबोआ मसेनि गेजेरजों मिथिहोदोंमोन। बिनिखायनो ओंखारलांनायनि बिलाइ 29 बालाब 3 सारियाव बेबादि लिरनाय दङ। फोरबोआ बुंदों बेफोरखौ गंसे खादायाव दोननानै नोङो लाबोहो। बै समाव फोरबोआ मसेखौ बुंदोंमोन आरननि बिसाज्लाफोरखौ अभिषेक खालामनाय समाव जि सालामिफोर लानानै फैगोन बे सालामिफोरखौ खादायाव लानानै लाबोनो हो होननानै फोरबोआ मसेनि गेजेरजों मिथिहोदोंमोन। जों दिनै मिथिनो हाबाय बै समाव सालामिफोरखौ जेब्ला लाबोनाय जायोमोन खादायाव लानानै सालामिफोरखौ फोरबोनि खाथियाव लांनाय जायोमोन। बेनिखायनो बुंबावदों आंनि अनजाग्राफोर जोङो सालामिफोर लाबोयोब्ला माइरं मुथि आरो फिथाइ सामथाइ जोङो लाबोयोब्ला खादायाव लानानै फोरबोनो लांनो नांगोन आरो फोरबोआ बेखौनो बुंदों खादायाव लानानै लाबोनो हो होननानै फोरबोआ बुंदोङो आंनि अनजाग्राफोर। आरो बेबायदियैनो बिसान बिजाबनि बिलाइ 6 बालाब 15 सारियाव बेबादि लिरनाय दङ। फोरबोआ होनबाय आरो बियो एमाव गैयै खादासे फिथाखौ बावथों बे जाबाय अलिभ थाव। आरो बेबायदियैनो इसोरा मसेनि गेजेरजों इस्राएलफोरनो मिथिहोदोंमोन। फोरबोआ होनबाय आरो बियो एमाव गैयै खादासे फिथाखौ बावथों बे जाबाय अलिभ थाव। थारैनो बै समाव इस्राएलारिफ्रा जेब्ला फोरबोनो सालामि बावोमोन फोरबोनो सालामि लाबोयोमोन बे समाव खादायाव दोननानै बिसोरो लाबोनाय जायोमोन। इसोरनि रावा बेखौनो बुंदों। बिनिखायनो जहननि बिलाइ 6 बालाब 13 सारियाव बेबादि लिरनाय दङ। मानसिफोर जाखांनायनि उनाव आग्लायनाय गुन्द्रा गुन्द्रिफोरखौ जेनै खादा हुखांबाय। बै समाव जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमाव दङमोन
जिसु ख्रिस्टआ ना मानै फिथा थरबाखौ खादायाव लानानै बि इसोरखौ हामबाय होनदोंमोन। बेबायदियैनो बै समाव 5,000सो मानसिफोरखौ जिसु ख्रिस्टआ उदै बुंजासे जाहोदोंमोन। आरो बिसोरो ना मानै फिथा थरबाखौ जानायनि उनावबो जिसु ख्रिस्टआ आग्लायनाय गुन्द्रा गुन्द्रिफोरखौ बुथुमनो थाखाय बिथोन होदोंमोन। आरो बेबायदियैनो ना मानै फिथा थरबाखौ 5,000 मानसिफ्रा जाखांनायनि उनावबो जेब्ला बुथुमनाय जादोंमोन, बै समाव 12 खादा बुथुमनो हादोंमोन। आरो जिसु ख्रिस्टआ मानसिफोर जाखांनानै आग्लायनाय गुन्द्रा गुन्द्रिखौ खादायाव हुखांनानै दोननो थाखाय बुंदोंमोन। आंनि अनजाग्राफोर, अब्ला जों दिनै मोननो हाबाय अल्ड टेस्टामेन्टनिफ्राय लानानै गोजाम रदाइनिफ्राय लानानै गोदान रदाइसिम जिसु ख्रिस्टनिसिम बेबायदिनो खादाखौ बाहायनाय जायोमोन। बेबायदियैनो माबाफोर फोरबोनो सालामिफोर होयोमोनब्ला बिसोरो खादायाव लानानै फोरबोनो लांनाय जायोमोन। आंनि अनजाग्राफोर, बिनिखायनो बुंबावदों, जाय हितेश बसुमतारी बिथाङा बे कमेन्टखौ खालामदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन दि गिर्जायाव माइरं मुथिफोरखौ प्लास्टिकआव सोनानै लांनो नांगौ ना लांनो नाङा। दिनै बे आयदायाव इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोबाय। जों दिनै इसोरनि गोथां रावनि गेजेरजों जोङो खोनाबाय। आंनि अनजाग्राफोर, गोजाम रदाइनिफ्राय लानानै गोदान रदाइसिम खादाखौ बाहायनाय जादोंमोनब्ला बै समनि बादि दायो खादाफोर मोननो हालियाब्लाबो, नुनो थांलियाब्लाबो खादाफोर बादि माखासे बर्थनफोर दङ, जायखौ गामला होननानै बुङो। बेयावनो माइरं मुथिफोरखौ आरो मोनजेननाय बिथाइ सामथाइफोरखौ लानानै फोरबोनि सिगाङाव लाबोनो नांगौ, इसोरनि गोथां रावा बुंदोङो। अब्ला जों दिनै नुबाय, आंनि अनजाग्राफोर, इसोरनि गोथां रावा बेखौनो बुंदों। बेनिखायनो बुंबावदों, गिर्जायाव जेब्ला फोरबोनो लाबोनाय जायो, अब्ला प्लास्टिकआव लाबोआलासे बेखौ गामलाफ्राव लानानै फैयोब्ला बियो साबसिन जागोन। आरो इसोरनि गोथां रावा जोंनो बेखौनो मिथिहोदों। जोबथारनायाव आङो हितेश बसुमतारी बिथांखौ आंनि गोरबोनिफ्राय हामबाय होनसै बेबायदि मोजां कमेन्टखौ लाबोनायनि थाखाय। लोगोसे जायफ्रा दिनै खोनासंबाय, नोंथांमोन बयनिबो सायाव इसोरनिबो आशीर्बादना थाथोंसै। जिसुनि मुङै आमेन।